खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आङो आंनि बे जिथु गोदान शुटिं उदां बे अखोराङाव होननाय मिउजिक भिडिअ फैनो गोनां बेनि बिहाइन्ड दि सिनखौ आं एसे दिन्थिनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै दायो जोङो ओंखारखांनानै आङो दायो एसे फट' सुट लानोसै ओमफ्राय उनावहाय लोगो मोनगोन नोंथांमोनखौ आं एसे देलायनाबो लाबावनो शुटिं खालामनो थांनायावनो नै सासे फरेनार बोराया फट' लासोबाय आरो माने ट्रेडिसनेल ड्रेस गानबाय नालाय बिसोरबो बिराद मोजां मोनदों होननानै बुंबाय आरो ओमफ्राय आंबो गोजोननाय मोनबाय वाव होननानै मार मेंबाय गोलोमजोब्बाय नै नै लाखांबाय फट' खेबखांबाय मेंबाय रुमाव चेन्ज खालामनोसै ओइ बिबारखौ लानानै लागोन नै इखो मिक्स सबजिखौ होआसै होमबा प्लेन राइस जे बुरिया नांदो दांनानै ना फार्स्टआव खिन्थु अरा ना खिनो ओंखारो अरगोन दांनानै खिनो ओंखारो ओमफ्राय माने मान खाथियाव फैयो मोनफैबाय रुमाव मोनफैनानै जों दहाय माबा जानाय रेस्टुरेन्टआ इले ayo बुराया आं हालासो ओमफ्राय नै दायो जोङो आरो स्पिड बोर्डआव गाखोलायबाय स्पिड बोर्डनिफ्राय जों थांगोन पेराडाइस आइलेन्डआवहाय पेराडाइस वाटार भिल्ला बे रिजर्ट्स दङना बेयावहाय थांगोन आरो ओमफ्राय जोंथ' बेयावहाय बिदिनो बेरायथ'नो शुटिं लाफैदों स' बेखायनो जोंनाव माने मा होनो बेरायदोंबो आरो शुटिंबो लादों बेखायनो एसेबां मोजांबो जानाय नङा होननानै सानदों अब्लाबो ट्राइ खालामदों मोजाङै खालामनो ओमफ्राय नै दायो वाटार भिल्लायाव मोनफैबाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि वाटार भिल्ला आरो पुल भिल्लानि टुरखौ नुवाखैबा नायनो हागोन आं डिसक्रिपसनावहाय होनानै दोनगोन लिंकखौ ओमफ्राय नोंथांमोना नुगोन आरो ओरैबायदि बरिया नोंथांमोनाबो थांबानो जाबाय इन्जय खालामबानो जाबाय लाइफआवहाय नै डाइरेक्टरफोरा इखि दङ नुवाखै
Yellow kudu yellow black. Thank you deh. Metai jagan deh nengke. Angke help kam deh ini. Surtu punur suyu. Gari color hogra nih. So ready zabai. बेयावना सान्दुङा ओरैबायदि गोसा ओरैबायदि गोसोम जाबाय आङो सान्दुं खामजोब्बाय नों हाजारखि सानस्क्रिमखौनो फोन जेबो खामानि होखाया सानटेन जाखायो आयौ जुरुलनियाथ' एकदम बिगुरानो दोला जोबदो ओरैबायदि सान्दुं ओमफ्राय नैबेथ' बंफांनि नालाय नैबे बानायनाया ओरैबायदि गुदुं जाना थायो नों बेयावहाय माने बेरफुट थानोनो हाया नोङो सेन्देल गानालासिनो थानोनो हाया ओरैबायदि गरमायो आं थैगोन बायदि खस्थ' खालामनानै माबादों आङो ओमफ्राय ओरैनोथ' क्ल'स लानायाव इदि सेन्देलखौ गानजायो खिन्थु नोङो ड्रन सन लानायफोरावथ' नों गानजायाना सेन्देलखौथ' ड्रेसजों मेचिंबो जानांगोन ना जि खस्थ' मोनदोलै आं आयु मोजां नुदोंथ' पजिसनाव थाखा होमबालाय हाया गुदुङाव जि गुदुं दैसिगोनलै जोंनि हर मा कसम आयु मुसुरफोराव गरम Ready. Running and action. Go. Tapi karena dia main karena tak. Kencang जाखायो kisahnya. Main dah. Orang ini sih. Anggar makan orang ngapain ini. Hanai ke sebuah iching lah masa tak kebibi.
Shoot लाखांनायनि उनावहाय आङो केमेरायाव जुदि आं माबोरै खालामदों मादों बेखौ जुदि नायफिना आं गोसोआनो गोजोना आरो दा जेनेबा आंनि प्रडाक्सनाव मावनायखायसो आं बेबायदि नायनो हायो ओमफ्राय टाइमबो वेस्ट जायो नालाय ओमफ्राय सिगां मालायनि प्रडाक्सनाव मावनायाव माने नायनोनो मोनामोन आरोना आरो सोरबा केमेरामेना मोजांबासो मोजां नायनो होयो आरो सोरबाथ' बिराद बोरैबा रागा खरिया थायो नालाय ओमफ्राय बिनिखौथ' आं नायनो बिखाया ओमफ्राय दाथ' आंनि प्रडाक्सनाव आं गोसो बायदि आरो दा जेनेबा नायनो होनबा नायनो हायो Nah, main no, kacau satu le. Drone kacau lah le. Oh, oke. थाबाय बाय थाइसेयाव थाना थाबायथ' आथिङा हाया नङाबा थाइसेयाव थाबा थाथ' Yeah. We are going there. Okay. Is this yours or it's rental? No, it's ours. It's yours? Yeah. Okay. Okay, start. Ready? 1, 2, 3, go. ड्रोनावथ' मेथाइ दामबाबो खोनाखाया होनबा माबायसा खुगायाव मेथाइ खनै सुट खालामनो नायलाय आं दा भइस अभार होनायाव मिनिनानै थैनोसैमोन आयौ गावनो खननानै गावनो मोसागासिनो Ready? Okay, start. Go. Dan. Video lang ke? Sini, Pak. Wow! नै माखासे रोङिफोरखौ बेबायदि फोरोंनो गोनां जायो आरो दा माने भिडिअखौ माबाय जालांनांगौ लावदु बासो रोंथारा ना फाइफुन जाबाय दे नों आंनियाव थागोन नों इदि फाइफुन जाबाय दे क्लस फाइ खेबसे ओमफ्राय दे
Hé, phải một từ. Ơi, phải là đấy. Hai đôi sẽ. Itu जेबो खस्थ' नङा सान्दुं आरो आथिङानो नै आयु थिफुबाय नामाथाय जि गुदुं आथिङा आंनियाव आयु थैसिगोन आं इमान खस्थ' नै नायनो इमान गोजाननिफ्राय लागोन इयावसो मार गरम ना बा वाव जि मोजांखानो मिथिया मानो उरां फारां गोसो आंनि बाहां बिरहां सुदेम सुनांनि अननाय मोननां गोसो गोरबोनि थुलुंगा मोननां गोमायो गावखौनो गाव फाग्लि फाग्लि साननानै रजे नै दायो खामखांबाय शुटखौ दायो लान्च खालामनोसै जोङो आयौ जि मेंबाय जाखांबाय दायो जों दसे बेरायहैनो मिथिया मानो उरां फारां गोसो आंनि बाहां बिरहां सुदेम सुनांनि अननाय मोनना गोसो गोरबोनि थुलुंगा मोनना बाव गोमायो